कक्लब गोबां मादकनि बिसिंगु बैलानि ताबुकनि आनि याकनि कक्लब श्रीहरखा बिश्वमोहन देबबर्मा ब खरकसा परि तंनाय चाराय ब सुबसैयो कक्लब रो कक्तां रखसैयो बिनि तंथाय ओंखा मध्य घुनिया मारा पारा उजान गुनिया मारा ताकार जलानि बिनि कक्लबनि बुमुं तखिराय संनि नखुं चिनि कामिनि तखिराय बिनि शाक कलक चें चें बेलाय थकजागु मस्तें खांराय वारजाक फुरुखै दुदु तें तें बुतानि मुं बुंखिराय बखे थकजागु बराय चाया मुनैखै अराय नुग्या मानैखै राजानि खराय वाखितिखै बिनि बुमा बेलायखै नंगु दुमा वाना जाखै उमा उमा बुफानि मुं गजाराय गाजानों फुरुनि सिमि बिनि मुं गजाराय बिकिचिंनि मुं बमब्राय खरकनि मालायलायखि ताबुसुक सकरमलाय बेलाय खनातखा ताखु बिश्वमोहन देबबर्मानि तखिराय संनि नुखुं कक्लब बिनि तंथाय मध्यगुनि आमारा उजानगुनि आमारा ताकारजला सिपाहीजला डिस्ट्रिक्टनि ताकुकनो बेलायनो हामबाय निनि कक्लब महायकै सैजाक नि याक बायथां सैजाक तेबो सकबायनानै ओंथों खापां याख्राय पान्दाव खापां याख्राय पान्दा नरकनि बागै सैनाय रकनि बागै वान सुकनाय गोरों रकनि बागै कग्रबाय हापा रकनि बागै ताबुकनि सिक्ला सिक्ली रकनि बागै मारै किचिं संनि बागै